अखायानो नागारनो रोंथारला माथो सान मोना अखायानो अखा हाबाय थासै माथो आयै बाराबो बार बारबानो बिफां लाइफाङासो बायो जोंनाबो दिनै अखाल' हाबा हामसिगौहाय बार बाराबा ओरैनो गय बिफां बायजोबथारबाय हो आं मानो बिदि मोनदों जेन'बा सोरबा दासो बेयाव दंनाय बायदि hey जाम्बि जाम्बिनो इमान मोनायावलाय सोर थाना बायनांगौ जाखो आंहाथ' बिनि सायाव अखासो हाबावदों जाम्बिसियान बायदि सानोहाय आंबो आयौ आमजि थाब ओंखाम जानायखायसोहाय जोंहाबो बारबो बारलाय अखाबो हालाय लाज जाखाला गोसोआनो बोरैबा मोनथारदों आंखौ माबा सोरबा दंनाय बायदिनो दङलै मि नोंनि सेरावनो दंमोन आङो नाथाय मा खालामबावनो आरो गोजाननिफ्राय नोंखौ नाहरनायनि अनगा जेबो राहायानो गैला आंनाव नोंल' गोजोनै थानो जेब्लायबो नोंजों नुजानो हानाय गोहोआनो गैला आंनाव नुजानो मालाय मा होनना नुजागोन आं दिनै सोरबा रायलायदों ना मायो माथो रावखौबो नुहुराबो दिनै आंखौ निमाहा होदो एमि नाथाय मा खालामनो नोंखौ गोसोखांना थानो हायियाव फैथारबायलै आङो जानला मोनला खोनायोहाय आंनाबो आब' आगै रोमै अखानियाव माथो खालामबाय थाखो नोंलाय बाहेरायाव थोदो न' सिङाव दाननोबा हाबफिनलायगोन अखाया नैहाय बिफांफोरानो बायजोबलाबायबाय आगै बेखौनो एसे नायफैदोंमोन आङो थ' आब' बाराबो जि बारखायोना बेखायनो बायजोब्बाय जोंना बिफांफोरानो उलै आगै मा खालामबावनो आरो बोथोरखौबो ने एसे मोजां मोजां देरखाबायमोन बिफांफोरा जोंनिया दानाबा बायबायसो माखासे थुदोलै आब' उन्दुनोसै जोंहा आंलाय सिरियालसो नायनो सानदोंमोन ओमफ्राय दालाय आरो बहाबा कारेन्टआनो नै बिदि बोथोराव नायजायो नामा सोरबा नोंनाबो गिलायलाङो आंहा थुदो थु जे नोंलाय गिया आरो बिदि बोथोराव बाहेरायाव ओंखारनो गावहा दे न' सिङावनो थांसै थुदो आं ओरैनो दसे नायफैदोंमोन माबो थुदो बाब दाननोबा बारबावलायगोन आथ' अखायाबो नागारखाला जारलासो जागोनहाय बोथोरजोंबो एसेबां जायखौ हास्थायोमोन बेखौनो मोनासै आङो आंनि बे गोसोखौसो मारै बुजायबावगोन आं जाय खालि नोंखौल'सो हास्थायो बे आइनि थाखायनो जाजोब्बाय गासिबो बे जुलिजों माबोरै संसार जागोन आं दिनै जायखौ आं मोजांखौनो मोनाबा जानांगौ खायसेनि मोजां मोनलायनाया मोनलायलायखाया खोमा दाथ' आरो मा बुंबावनो आङो आंनि खाफालाव गैया खोमालै नोङो नाथाय अब्लाबो नोंखौ गोजाननिफ्राय नाहरनो हागोन आङो गोसोआनो मानि थाराखै दिनै नोंखौ हरस'बाबो नायनो फैबायलै आङो नै बिहामजो आइ आयै आबा बरसालाय बोरै खालामखोलै जानोथाय आयै आंबो नेबायसो दङमोन दसेनो बहा ब्लड ओंखारलांखोबा मानसिया मा आयै नोंनोबो खिन्थालाङाखै बियो आयौ ओंहोथ' बिहामजो नै हा बाथ्रायालाय बोरैबासो नामासै एथ' अखा हानायाव आरोथ' एथ' बोथोर गाज्रियावनो बहा थांखो बेलाय बेखौनो आङो अबेबा खामानियावसो थांदों नामा सानदोंमोन बेफोरबायदि गावनि हाबानि दिनावलाय हामाथो दस्रा खामानि थानो बिहामजो अब्लालाय बहाथो थांखो बेलाय आंबोथ' जेबो बुंलाङाखै थोरै आयै होमबालाय आंबो बेखौनो जाम्बि जाम्बिसो नेबाय दंमोन गाज्रि दामोन दे आयै नाथायबा नोंसालाया मानो बेफोरबायदि खालामबाय थायोथाय ना बियो गोसो गैथारामोन नामा आंजों हाबा खालामनो आयौ बिहामजो नङा हा बेफोरबायदिलाय मानो जालाबायनोसै मानसिखौ नायबोलाथ' बेबायदिनो मोनो माथो खुसि गैया गावनि हाबायावनो बिदि जाबाय माबाहाय बिहामजो नै दाथ' गोदान हाबा जागोदान नालाय आथ' बेफोरबायदि समा जिउआव खेबसेल'सो फैयो दे सब ठीक हो जायगा बिहामजो लेकिन कैसे मम्मी आयै बेथ' आंनि खोथाखौनो खोनासंनो नागिरा माथो नो प्रब्लेम बिहामजो गासिबो थिगैनो जाजोबगोन अब तो प्यारी सी हंस दो मेरी प्यारी बहू ठीक है आयै होमबालाय नों बुंबायबालाय गासिबो थिगानो जागोन दे ओमफ्राय आंथ' फन हरदोंमोन फनाबो नाङा माथो नैहाय अखाफोराबो खोरोमलाबायथारबाय नालाय दे बोथोर गाज्रि ना बेखायनो अफ खालामदों खोमा नङाबा बे सोरबा लोगोजों थांदोंदां दे फैगोन दे
अब्लालाय आयै तुम यही इंतजार करना उसका ओके aduh adik दा आंनि बर' बेबिया माला फैगोन माब्ला बियो आंजों रायलायफैगोन आंथ' मार एक्साइटेड दिनै थाब फैबोला हामसिगौ मानोबा दाबो फैया इमान खुसिनि सम जोंनि जिउआव दिनै बेफोरबायदिनो र'खरामफ्राय मानसियासो बहा गोमानानै दंहैयो बेफोरबायदि जाबाय गावनि हिन्जाव गोदानखौ नागारनानैनो अब्बा थांनाय मा होनबावगोन आरो बे सासेखौबो वेल दाथ' आं बेवहाय फैखाबाय बरसानि जिउआवबो एन्ट्रि खालामखाबाय दिनैथ' लाइक आंनि गासैबो सिमांफोरानो फुरा जाजोब्बाय गोदै बेफोरबायदिसो जानांगौ साननायफोरा जाफुङोब्ला मार खुसि नाङो दे आरो हेपि लाइफ आरोथ' हेपियैनो जाबाय थाखागोन ओइ साला आरामसे उन्दुनानैसो दं माथोलाय बे हिन्जावानोथ' मानो फैनांगौ आंनि जिउआवलाय साला बेजों हाबा जानायनि थाखायनो आंनि इमुआ दिनै आंनिफ्राय गोजान जाबाय आरोना नोंखौथ' नायगोन आं र' गावहासो मोजां मोजां सिमां नुदों आरोना मालायनि सिमांखौ सिफायनानै साला जुलि आयु बेथ' जोंनि हाबानो नामा साला आयु मानसियालाय बोरै जाखो दिनैलाय र'खरा नोंसोर बेफोरबायदि मा बेफोरबायदि बिलाय मा आंखौ सिनायनो हायाखै नामा नोंलाय सिनिदों आरो आं सानदों आरोना दिनैलाय मा बार मोदाय नांनानै फैखो नोंनावलाय गोसोसो आंनि आयु बेखौनो आंहा जाम्बि जाम्थि नेबाय बायनानै उन्दुलांगुलायबाय आरो नों फैदोंबो फैदों बेफोरबायदिसो फैबावदों गोसोसो आंनि बे मोनथिबायना नोंखौलाय सोरथो नेनो खिन्थानाय ओइ साला मोनथियालां रावखौबो हो मा जाबावनांगौ दानालाय आं एथ' मोजां देलायनाया मा जाबावगोन दानिया नों बेफोरबायदिसो फैबाय ना आं आरो बेखौनो सानबायसो दङमोन माला फैगोन होननानै नाथाय नङा मैथाखावब्ला बेफोरबायदि फैदों नोङो नायगोन आं नोंखौ नायगोन आंखौ दिनैनि दिनाव दुखु होदोंना नोङो र' वेट मोनथिबाय थाले आंबो बाराखौबा बांद्राय गाबनायाव गैया जुलियाबो आं बेचारि नङाथ' र' नोंखौथ' जोंनि एसे मोजां समायना सानखौ नों बेफोरबायदि बरबाद खालामदो नायगोन आं नोंखौ दिनैहायथ' सोरांना आंनि गोसोनि खोथाखौ बुंखाथारगोन दे आङो सरि सोरां एसेबां गोबाव सम लाबायना आङो नाथाय बास आरो गोबाव नेनांला दे नोङो दिनैनो बुंखाथारनोसै आङो आं बुंगोन आरोना माने आंनिफ्रायबो नङा माने आङो आरोना नाथाय गाज्रि मोनबालाय आयु ओमफ्राय सोरां बिमाया मा सानगोन आयु आंखौ बेफोरबायदि खोनायोब्ला आं बुंनो ना बुङा जाखोबा ओहो बुंथारगोन आङो सोराङाबोथ' नेबाय दङ ना सोरां आंनि जिउआवथ' आरो बेफोरबायदि रावबो गैया दिनैसिम मिन्थिबायना आरो आं सानखायाबोमोन बिदि रावनोबो जायगाखौनो होफेराखैमोन ना नाथाय मिन्थिया मानो नोंखौ लोगो मोननायनिफ्रायनो आं नोंखौ आंनि आंगो बायदि सानथारो मिन्थिबायना बेखायनो आं नोंखौ खोमानो गोसो गैया सोरां बुंखाथारनोसैहाय आङो बेखायनो जावलियाया ओमफ्राय मानो दाबो फैदियाबा नों मिन्थिया आरो इमिया नोंखौ नेगासिनो आयौ मालाथो फैबावगोन बेलाय मा ओमफ्राय मा जानो आरो माने गोबाव नेथारनांबाय नामालै आंखौ गावहानो थाब फैया दा आं नेबाय दंमोन नोंखौ आयौ सना ओमफ्रायो हो आंबा ओमफ्राय गावखौ अराय जिउ नेनो राजिब्रा मा नों ओमफ्राय दसेखौ नेनो बाबाय आरो बायाखै ओमफ्रायथ' इन्ट्रेस्ट नांदों नोंखौ नेनायाव उफ बेबायदि खोथा खोनाबाथ' गोसोआनो गोजोनल' मोनखायो देनाय गासा डायलग होखायो थै डायलग नङा रा माने आंनि गोसोनि फिलिंसो आरोना जों नानिखौ बुंदोंमोन दसे लामाथिंसो थांनो होननानै दा नेबाय थासिगोन दे आंखौ ओमफ्राय मा खोथाथोमोन देनाय आंखौ बेयाव लेंहरलायनाय दिनै दङ आरो खोथायानो जोबो नामा सोरबा गोसोफोरानो दुब दुबसो मोनलायलायबाय देनाय खोथाया एसे बेलेगथ' नङाना सोरां ओमफ्राय आं जेखौ सानदों बेनो दाना सोरां ओमफ्राय खोनासंग्रोथ' ना बुंथारदोलै माथारना
गाज्रिबाबो मोजांबाबो खोनासंसैलै आङो। ओमफ्राय सोरां ओमफ्राय बेखौथ' खिन्थाग्रोना मानोथो लेट जायामोन नोंलाय? जोंहा नानिया माने बर' फिल्म नायनो मोनबाय थादोंलै। बर' फिल्म नायनो? बेखौनो एसे टिकेट लायखादोंमोन आरो आङो। गथ'आ आंनि सिगाङावथ' बुंबाय थाखादोंआनोमोन, दा नोंखौबो बुंबावबायसो बियो। जाम्बिला ओमफ्राय गोबावजों खेबसे फैनाय ना, नायजायोलै। जोंहाथ' आरो न' खाथियावनो जाबावगोन ना। बेथ' बेर' ओमफ्रायो नोंबो बिनि खोथाखौनो मानिलायथारबाय। माथोफ्रा सासेल' बिनानावना, जेखौ बुङो मानिखानांगोन ना। बेखौ अनाबा सोरखौथ' अननांगौ जाखो आंलाय? नोंबोथ' आरो दाबो सिगनेलखौनो होआखैना, अननो आरोना। सोरां लाजिदों आरोना। ओमफ्राय माथो गाजा गाजा दाइलग होयो नोंलाय? गोसोनि खोथासोरा रावबो गैखायाना। बेलायथ' आरो रावबो गैखाया दा खाथियाव। लाजिबावो नामा माखौबा? आं हालासोहाय नोंखौ। आय' ओमफ्राय नै टिकेटखौथ' आं लाबोखाबायमोनलै। नै होमबालाय बिदा बिनानाव नायदो आरो। जायो नामा सोरबा? नोंबोथ' थांनांगोन ना। आयौ ओमफ्राय आंलाय बोरै थांनांगौ? नोंनिबो लाबोखादोंब्रा आङो, माने जोंहा साथामसो नायसैना। आइनिखौबो लाबोगौमोन आङो, ओमफ्राय आइयाथ' बिदियाव थाङाना। आयौ आं बिदियाव थांफेरथाराखै सोरां। एबार थांसैब्रा आंजों आरोना। गामियावनो जानायखौलाय माथोब्रा, नायना फैनोसैब्रा। दे अब्लालाय। दे ओमफ्राय बुंद' मानो लेंहरामोन आंखौ? मानो लिंहरा माने सोरां? आं मा होनना बुंबावगोन आरो? दै खुगाजों बुंदोब्रा, माथो आं खोनासंगोन ना। नङा माने आं माबोरै बुंजेननोसो जादों आरो बेसो। होमबाथ' बाथ्राया माने जेखौ सानदों बेनो आरोना। ओइ सोरां नोंजे आंखौ बुंदोंमोन ना? माने नों आंना माब्लाबा बिदि सानफेराखै आरोना सोरां। होमबालाय बिखायानो गावखाबायलै आंना। नङा माने सानफेराखै आरोना सोरां। ओमफ्राय आं सानदों। मा सानखो? साननायानोथ' माने बिखा खामथावथावथ' नङाना एन्सारा? नङा बिदि नङाथ'। ओइ सोरां नोंबायदि लोगोरिखौ आं बहा नागिरना मोनगोन दिनै? खालि लोगोरिल' आरो। नङा आंनि जिउनि लोगोरि जानो हागोन ना? मा? सोरां माथो बुंबावनो आरोना आङो? ओमफ्राय नों थगायाखैथ' ना? ओंखायथ' आं माला थगायफिननायबोथो? माने नों माने आंखौ आरोना? देलाय बुंलाय ओमफ्राय माब्लाथो जानो हागोन आंजोंलाय? माखौ? माने जुलिखौ आरोना? थ'दो होमबालाय। अबाव? माने दिनै खोन्थाहैखानोसैब्रा आइनोबो। आयौ नाङा सोरां। ओइ लांखाथारनोसै आं दिनैनो। बेबोथ' मिथिनांसिगौ ना। नाङालै दे मानोथो एथ' आखु दाखु बेलाय? ओइ थ'खादोलै। बांद्राय गोबाव खालामजायालै बिदियाव मिथिबायना। आयौ दिनैनो बिहामजो होनना खिन्थाहैखानोसै आङो।